गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। ड्राग्सजों लोगोसे हमदों सासे लाइमोनखौ। सरकारा गोख्रों राहा लासेयावबो रायजोआव बांदों ड्राग्सनि फालांगिया। ड्राग्सजों लोगोसे समाज बेरेखानि हेंथायै एक्स-एनडीएफबीफोरनि संदाननाया दाब दाब जायगायाव सोलिगासिनो। बेबायदिनो थांनाय समबारनि मोनाबिलियाव अफ्रि दैमारि आरो सुर सुमफ्रामारिनि दैदेननाय मोनसे हानजाया गोख्रों संदाननायनि गेजेरजों बङाइगाव जिल्ला साफ्राकाटायाव सुजित बर्मन मुंनि सासे लाइमोनखौ ड्राग्सजों लोगोसे हमो। ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सुजित बर्मनखौ सोंनायाव दान मोनसे सिगांनिफ्राय ड्राग्स फालांगियाव आखाइ होदों होननानै सिमान जानायजों लोगोसे राखालदुबिनि सुबेर आलीनिफ्राय लाबोयो होनना फोरमायो। हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरि सुजित बर्मनखौ मोन 15 ड्राग्सनि कन्टेनारजों लोगोसे बङाइगाव पुलिसनि आखायाव गथायना होयो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव बयनिख्रुइबो सिगांसिन एमबिआइ जानो हादों बर' आइजोफोरनि गेजेराव रिमजिम सरगियारि बिथाङा। आथिखालाव बिथाङा चिरां जिल्लानि डिटिअ अफिसाव एमबिआइ महरै खामानि मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि बिटिआरआव खामानि मावफैनो मोननानै गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों आरो पाब्लिकफोराबो गोबां सापर्ट खालामो होननानै एमबिआइ रिमजिम सरगियारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथिदों। सिलाफोथारनि बैराबपुराव गामिसेयैनो आखाइयाव सिखा रुवा जं लानानै गंसे न'खरखौ गाज्रियै गाग्लोबदों। कालभार बानायनायखौ लानानै बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया जादों। धेमाजि जिल्ला सिलाफोथार 1 नं बैरबपुराव गंसे कालभार बानायनायखौ लानानै पिडब्लिउडिनि सोद्रोमा आरो रायजो राजाफोरनि गेजेराव सावरायलायनाय समावनो गुदा नं सुद्र मुंनि गंसे न'खरखौ गाग्लोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव जाथायाव माखासे सुबुंफोरा जखम जादों आरो सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसाया जोबोद गोब्राबै जोखोम जादों। गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसनदों। मख'नो गोनांदि बे जाथाया थांनाय 9 सेप्तेम्बर सनिबार खालि जादोंमोन। बे गाग्लोबनाय जाथाया नाथाय सानथामनि उनावसो सोराङाव फैदों। बे जाथायनि खौराङा गाग्लोबजानाय न'खरा सिलाफोथार थानायाव गसर थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेंटल कलेज गोनदोसा बनसु आफादखौ मैया दाफुंबाय। चिरां जिल्ला बनसुनि बानजायनायाव मैया बेंटल कलेज बनसु गोनदोसाखौ मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि नुजाथिनायनि गेजेरजों दाफुंना होनाय जायो। बेंटल कलेज इउनिट बनसुनि आफादगिरि महरै एलबार्ट नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै एनार्जन होननानै मिथिनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड सेन्टारनि गेवलां फोथाराव जौगाफु आफादनि बानजायनायजों साननैनि हाबाफारि लानानै 13-14 सेप्तेम्बराव अख्रां गंसे आरो रोदा सावथुनखौ दिन्थिनो थाखाय थि खालामनाय जादों। मख'नो गोनांदि जौगाफु आफादनिफ्राय मिथिहोदों दि थिखानाय अक्ट'आव माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय डेटखौ पस्टपन खालामनाय जादों आरो सिजन टिकेटबो होदोंमोन, जाहाथे सिजन टिकेट लागिरिफ्रा जेबो उसुबिदा सानालासिनो फैनानै जि समाव देखायगोन बे समाव फैनानै नायफैलायोब्ला जोबोद गोजोननाय थागोन होनना जौगाफु आफादनिफ्राय खावलायहरदों बयबो रायजो राजाफोरखौ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।